हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन पोस्ट ग्रेजुएट एमए एमएससि एमकम एमबिए एमसिए नि फार्स्ट सेमिस्टार एरियार एबा बेटारमेन्ट जाय बिथांमोना फार्स्ट सेमिस्टारावहाय बेक थादोंमोन एमए एमएससि एमकमावहाय बिथांमोननि थाखाय जागोन बे भिडिअआ नोंथांमोना दायो अनलाइन फर्म फिलआपखौ खालामना लानो हासिगोन नोंथांमोननि मबाइलावनो खालामना लाबानो जाबाय जोंहा अनलाइन पेमेन्टखौल' दाननांगौ जेबो खालामनाङा आरो साबजेक्टखौल' मोजां सेलेक्ट खालामबानो जोंहा जायो नोंथांमोना थाब खालामना लाबानो जाबाय जोंहा सार्भार डाउन जायो नालाय जोंहा दायो लिंकआ एक्टिभ जाबाय दे नोंथांमोना थाबैनो खालामना लाबानो जाबाय जोंहा अनलाइन बानायनाय लिंक एक्टिभा जोंहा माला जानांगौमोन 11 नभेम्बरावनो जानांगौमोन जोंहा 11 नभेम्बरावनो एक्टिभ जायाखै दे जोंहा नाथाय दायो एक्टिभ जाबाय दे नोंथांमोना थाबैनो खालामना लाबानो जाबाय जोंहा लास्ट डेटआ 18 नभेम्बरावनो मोनानि 10टासिम थागोन आरोना 18 नभेम्बराव जोंहा नायबानो जाबाय नै जोंहा एग्जामनि थाखाय फर्म फिलआप नालाय बेयो नै एमए एमएससि एमकम फार्स्ट सेमिस्टार रेगुलार जोंहा रेगुलारखौबो नायबानो जाबाय नै जोंहा दायो जाय बिथांमोना फार्स्ट सेमिस्टार दा गोदान देग्लायसो एडमिसन लानानै फरायगासिनो दं बिथांमोननियाबो माने लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै दे जोंहा जासिगोन दिनैनो जानो हागौ दायो जोंहा एरियारफोरना जाग्रोबाय लिंक एक्टिभा दायो आं नोंथांमोननो खालामना खोन्थानोसै नायबानो जाबाय नोंथांमोना एरियार बेट्स एरियार एबा बेटारमेन्ट 2023 एरियार बेट्स 2022 बिथांमोना माने दायो फर्म फिलआपखौ खालामनो हासिगोन जोंहा एग्जामा माला जागोन एरियारनिया डिसेम्बराव जागोन दे नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय लास्ट डेटआथ' नैयाव नुखाबाय लास्ट डेट आरो नै माला अपेन जादोंमोन जानियाव एग्जामनि माखासे फिस होनाय दङ बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बबेयाव गोलैयो नायबानो जाबाय नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय नै एसे फिसफोरखौ नायबानो जाबाय नैयावहाय माखासे होना दोननाय दङ बेवहाय जोंहा एरियारना मायाव गोलैगोन जोंहा बड'नाथ' प्रेक्टिकेल गैया नालाय उइदाउट प्रेक्टिकेल नैयाव नायबानो जाबाय 3 नाम्बारना गोलैगोन जोंहा 1250 1250 दाननांगोन जोंहा नाथायबा एसे बारा जाहैयो जोंहा पेमेन्ट दाननानै एसे बारा जाहैयो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना जोंहा लास्ट डेटआवथ' 18 नभेम्बराव नालाय जोंहा फर्मखौ कलेजावहाय जमा हैनांगौ नालाय एप्लिकेसन फर्म अनलाइन मोननायखौ बेखौ कलेजाव जमा हैनांगौ हैनाय लास्ट डेटआ जोंहा 19 नभेम्बराव दे नोंथांमोना हैथारबानो जाबाय जोंहा बेखौ एप्रुभ खालामो नालाय एप्रुभनि थाखाय जोंहा नांगौ जायो एप्रुभ जाबासो जोंहा एडमिट कार्ड फैगोन नालाय दायो आं नोंथांमोननो अनलाइन फर्म फिलआपखौ खालामना खोन्थानोसै नोंथांमोना नायबानो जाबाय अनलाइन फर्म फिलआपखौ खालामनो थाखाय नोंथांमोना गाव गावनिनो मबाइलावनो थानाय जिखुनु जाया मोनसे ब्राउजाराव फैदो आं दायो आंनि क्रोम ब्राउजाराव फैबाय बेयाव सार्च खालामबानो जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि लगइन होननानै दायो आं सार्च खालामबाय सार्च खालामनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन नैबे गोजौनि अपसनाव थुबानो जाबाय आं बे लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनो हागोन नोंथांमोना खालामनो गोसोब्ला नायनानै खालामबानो जाबाय आं दायो बेयाव थुना होबाय बेयाव थुनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन बेबायदि इन्टारफेस फैयोबा नोंथांमोना नैयाव थुबानो जाबाय इउजार लगइनावहाय जोंहा नैबेयाव लगइन खालामनानैसो फर्म फिलआपखौ खालामनो हायो नालाय इउजार लगइनाव थुनोसै बेयाव थुनानै नोंथांमोना नैयावहाय जिमेल आइडि आरो पासवर्डखौ होबानो जाबाय पासवर्डआ जिमेलनि पासवर्डखौ नङा दे नोंथांमोना बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय फैनाय पासवर्डखौ होबानो जाबाय जुदि पासवर्डखौ बावबायबा नोंथांमोना नैबे आइ फरगटआव थुबानो जाबाय बेयाव थुनानै होयोब्लानो नोंथांमोना जिमेलखौ थुनांगोन नोंथांनि जिमेलखौ थुदो नोंथांनि जिमेलखौ थुयोब्ला नोंथांनि जिमेलावहाय मोनसे गोदान पासवर्ड थांगोन बेखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनो हागोन दायो आंनि इउजार आइडि आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामनोसै दायो आं आंनि इउजार आइडि आरो पासवर्डखौ लगइन खालामनोसै दायो आं आंनि इउजार आइडि आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामबाय बेयाव आंनि गासिबो डिटेल्सफोरा ओंखारफैबाय नोंनि मबाइल नाम्बार नोंनि प्रफाइल नोंनि नाम गासिबो फन नाम्बारफ्रा ओंखारफैजोब्बाय दानिया नोंथांमोना नैबे एग्जामिनेसनाव थुबानो जाबाय एग्जामनि थाखाय जों एप्लाइ खालामगोन नालाय एग्जामिनेसनाव थुदो एग्जामिनेसनाव थुनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस खेवबाय नैबे गोजौथाराव अपसन नुदोंना एग्जाम अपेनिं बेवहाय थुबानो जाबाय आं दायो बेयाव थुनानै होबाय बेयाव थुनानै होयोबाथाय जोंहा नैयाव सेसना ओंखारफैखाबाय बेवहाय बेट्सआ 2024 आरो 24 जोंहा बे देग्लाय बोसोरनि थाखाय एग्जामा जागोन नालाय नोंथांमोना नैबे कर्सखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंथाङा मा लादों एमए एमएससि एमकम मा लादों आं दायो एमए लादों नालाय एमएखौ होबाय बिनि उनावहाय नैबे हनर्सआनो थाखागोन नोंथांमोना नैयाव थुदोलाय दानिया सि अपेनिंसआवहाय बे थुदो बेयाव थुनायनि उनावहाय हारसिंनो ओंखारफैखागोन माबायदि एप्लाइ खालामनांगौ नै एप्लाइनि अपसन ओंखारखाबाय नै जोंहा बेयाव नायबानो जाबाय नै जोंहा 2023 आरो 24 जोंहा एमए कर्सआ हनर्स बेयाव ओंखारफैखाबाय जोंहा मा फार्स्ट सेमिस्टार मामोन जोंहा एरियार आरो बेटारमेन्टमोन नालाय जोंहा बेयाव खोन्थाफैखाबाय मा डिपार्टमेन्ट बड' बेयाव ओंखारफैजोब्बाय माब्ला एप्लाइ जादोंमोन बे जोंहा 30 नभेम्बरनिफ्राय जादोंमोन जोंहा बिनि लास्ट डेटआ माला 18 नभेम्बराव लास्ट डेट दे नोंथांमोना थाबैनो खालामना लाबानो जाबाय जोंहा बिराद सार्भार डाउन जानो नागिरदों दे नोंथांमोना बेखायनो दानो खालामना लाबानो जाबाय थाबनो दानिया आं एप्लाइ नावआव थुबाय एप्लाइ नावआवहाय आं दानिया थुना होनसै दानिया आङो एप्लाइ नावआवहाय थुखांबाय बेयाव थुनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस खेवगोन नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा मा खालामनांगौ अनलाइन खालामनायाव नैयाव नुखादों नोंथांमोना नायबानो जाबाय फार्स्टआवहाय कर्सखौ सेलेक्ट खालामदों बिनि उनावहाय साबजेक्ट बिनि उनावहाय नोंथांमोना प्रिभिउ नुगोन प्रिभिउनि उनावहाय नोंथाङा पेमेन्ट दानबानो नोंथांमोना बे अनलाइन खालामनाया जागोन आरोना दायो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै नोंथांनि कर्सफ्रा ओंखारफैजोब्बाय नै एमए हनार्स फार्स्ट सेमिस्टार बेट्सआबो ओंखारफैबाय जोंहा 2023-24 बेट्समोन नालाय जोंहा एरियार आरो बेटारमेन्टनिसो नालाय बेयो फिलापआ नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांनि कलेजाबो ओंखारफैबाय ओंखारगोन नोंथांमोना नैहाय मिडियामखौ सेलेक्ट खालामदो इंलिसखौनो होबानो जाबाय एसामिस बा एसामिसखौ होना लादो दानिया नोंथाङा बेयाव एग्जामनि रुल नाम्बारखौ होबानो जाबाय इउनिभारसिटिनि रुल नाम्बारखौ आं दायो होनोसै गाहायाव आरो नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होबानो जाबाय दायो आं आंनि एग्जामनि रुल नाम्बार आरो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होखांबाय नोंथांमोनाबो होदो होनायनि उनावहाय नोंथांमोना नैबेयाव सेभ एन्ड नेक्स्टआव थुबानो जाबाय बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना दायो साबजेक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन नोंथांमोना फार्स्ट सेमिस्टारावहाय मा साबजेक्ट लादोंमोन बेखौ नोंथांमोना
सेलेक्ट खालामजोबग्रोनांगोन दे फार्स्टआवहाय जोंहा C1आवहाय मा दंमोन फार्स्ट पेपारावहाय बेखौ ओरै बड'खौ सेलेक्ट खालामदो बेनि उनावहाय नै पेपार टाइटेलनि नामा बेयाव ओंखारफैबाय जोंहा आरो 1.2आवहाय मा दंमोन आर्लि पोएट्रि दंमोन आरो 1.3आवहाय मा दंमोन जोंहा कालचार हिस्टरि अफ द बड'स दंमोन बिनि उनावहाय मा दंमोन जोंहा 1.4आवहाय इन्ट्रडक्सन टु लेंगुवेज एन्ड लिंगुइस्टिक दंमोन नालाय आरो 1.5आव मा दंमोन जोंहा ससिय'लजि अफ बड' लिटारेचार दंमोन आरो OE आवहाय मा दंमोन जोंहा बड' आं बड'खौ लादोंमोन नालाय नैयाव ओंखारफैखाबाय नै बड' कास्टम एन्ड डिजाइनिं दानिया नोंथांना बबे साबजेक्टआवहाय बेक थादों बेखौ नोंथांमोना टिक मार्क होनांगोन दे नायबानो जाबाय नै बेक खोन्थादोंना नैयावहाय आंना दायो 1.1आवहाय बेक थादों नालाय बेखौ टिक मार्क होनोसै बेबायदि टिक मार्क होबानो जाबाय नोंथांमोना बेबायदि टिक मार्क होदो नोंथांमोना गासिखौबो बेबायदि टिक मार्क होनाङा दे नोंथाङा माने बबे साबजेक्टखौ एग्जाम लिरनो नागिरदों बेखौल' होबानो जाबाय बबे साबजेक्टआ नोंथांना बेक दङ बेखौल' होबानो जाबाय आंना दायो नैबे 1.1 पेपारावल' बेक दं नालाय बेखौ होगोन माखासे आंना बेक गैया माखासेया पास जाजोबदों नालाय नैफोरो आंना खालि 1.1आवल' बेक थादों नालाय आं बेखौ होगोन दानिया नोंथांमोना 7 नेक्स्टआवहाय थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना एप्लिकेसन प्रिभिउ मोनगोन बेखौ जोंहा पेमेन्ट दाननायनि सिगां बेखौ नुग्रोयो नालाय नोंथांमोना बेखौ अपेन खालामना नागिरदो माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना बेयावनो सुद्रायफिननो हागोन दायो आं अपेनाव थुबाय दानिया नोंथांनि माखासे गासिबो डिटेल्सआ बेयाव ओंखारफैजोब्बाय नोंथांनि कलेजनि नाम नोंथांनि रुल नाम्बार नोंथांनि साबजेक्ट सेलेक्ट खालामनाय बेयाव ओंखारफैजोब्बाय नोंथांमोना मेनलि नैबे साबजेक्टखौ नायबानो जाबाय जा साबजेक्टआसो मेन नालाय नैयाव नायबानो जाबाय नै आंना C1 1.1 पेपारा थादोंमोन नालाय एरियार आं बेखौ एरियार एग्जाम लिरगोन नालाय बेक थादोंमोन नालाय आंना बेखौ लिरगोन नोंथांमोना बेबायदि होबानो जाबाय आंना मोनसेल' नालाय नैबेयाव मोनसेल' ओंखारफैबाय नोंथांना मोननैबा मोननै ओंखारगोन दानिया गासिबो जाजोब्बायबा नोंथाङा खेबसे बेक खालामफिनदो दायो आंना गासिबो जाजोब्बाय नालाय दायो आंना पेमेन्ट दानबानो जाबाय नोंथांमोना आं दायो पेमेन्ट दाननानै खोन्थानोसै माबायदि दाननांगौ दायो आंना मोनथाम प्रसेसआबो जाग्रोबाय नै दानिया मा दं जोंहा पेमेन्ट दाननायाल'सो बाखिसै नोंथांमोना नायबानो जाबाय नै आं दायो नोंथांमोना पेमेन्ट दाननानै खोन्थानोसै गासिबो जाजोब्बाय नालाय सेभ एन्ड नेक्स्टआव थुनोसै बेयाव थुनायनि उनावहाय नायबानो जाबाय नोंथांमोना नै 1275 खोन्थाबायना जोंहा 25 बारायबाय आरो एसे बारायबावगोन जोंहा फिनिश एन्ड पेआवहाय थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेबायदि इन्टारफेसखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै स' अलआवहाय थुबानो जाबाय बेवहाय दायो आं स' अलआवहाय थुनोसै बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना दानिया नोंथांमोना UPI आइडिजों पे खालामनो हागोन नै UPI दङ नेट बेंकिं दङ वालेटजोंबो खालामनो हागोन डेबिट कार्ड आरो क्रेडिट कार्ड नोंथांमोना ATM कार्डजोंबो पे खालामनो हागोन फैसाखौ दायो आं UPI आइडिजोंनो मोजांसिन जायो नालाय UPI आइडिजों खालामना खोन्थानोसै नोंथांमोना माबे UPI आइडिजों खालामगोन गुगोल पे ना फन पे ना पेटिएमजों खालामगोन दायो आङो गुगोल पेनिजों खालामगोन नालाय गुगोल पेनिखौ होनोसै नोंथांमोनाबो गुगोल पेनिखौ होनोब्ला नोंथांमोना गुगोल पे एप्सआव थांनानै QR क'डनि खाथियावनो थायो नालाय बे UPI आइडिखौ होदो जोंहा बे UPI आइडिया गासैनिबो गुगोल पे फन पे पेटिएमावनो थायो दे नोंथांमोना गुगोल पेआव थांबा गुगोल पेआव नायहैबानो जाबाय गुगोल पेआव नायनोबा नोंथांमोना गुगोल पेआव नायहैबानो जाबाय QR क'डनि खाथियावनो थाफाखायो नोंथांमोननि बे जिमेलनि नामजों थायो @OKSBI HDFC बिदि थायो नोंथांमोना नायबानो जाबाय दायो आं बेखौ होबाय बेखौ होनायनि उनावहाय आं भेरिफाइआव थुबाय भेरिफाइआव थुनायनि उनावहाय बेबायदि भेरिफाइड खोन्थाबाय जुदि जायोबासो बिदि भेरिफाइड खोन्थागोन नोंथांमोना दानिया प्रसिडआव थुदो प्रसिडआव थुनायनि उनावहाय बेबायदि रिकुवेस्ट जाहैबाय आंनि गुगोल पेआवहाय बियो रिकुवेस्ट नुजाहैगोन आरोना पे खालामनायनि आं दायो पे खालामबानो माने जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय दायो आंनो बेसेबां टाइम होदों गासै 15 मिनिट होनाय जादोंना आं बे 15 मिनिट्सनि गेजेराव आं पे खालामनांगोन नालाय दायो आं पे खालामहैनोसै गुगोल पे एप्सआव थांनानै आं पे खालामहैनोसै आङो गुगोल पे एप्सनि माने UPI आइडिखौ होदों नालाय बेवहाय आंना रिकुवेस्ट थांबाय नालाय दानिया नोंथांमोना नायबानो जाबाय नै जोंहा पेमेन्टआ साक्सेसफुल जाबाय नै बेबायदि ओंखारगोन नोंथांमोना नायबानो जाबाय नै पेमेन्ट साक्सेस जाबाय दानिया डासबर्डआव थांदों नोंथांमोना नै बेक टु डासबर्डआवहाय साक्सेस जायोबा बेबायदि खोन्थागोन नोंथांमोना नै बेक टु डासबर्डआव थुदो जोंहा दानिया फर्मखौहाय डाउनलड खालामनांगोन नालाय दायो अनलाइन बानायनाय फर्मखौ डाउनलड खालामनानै जोंहा कलेजाव जमा हैनांगौ भेरिफाइनि थाखाय नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय नै जोंहा एग्जामिनेसनाव थुबाय बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे एप्लिकेसनावहाय थुदो एप्लिकेसनाव थुदो दानिया नोंथांमोना बेयाव नायदो नै जोंहा गासिबो बेयाव थाजोबगोन सिगां फार्स्ट सेमिस्टारफोराबो एप्लाइ खालामनायफ्रा दायो नोंथांमोना बेबायदि नायबानो जाबाय दिनैनि थारिखखौ नायनानै नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय नोंथांमोना नै दिनैनि थारिखखौ नायनानै डाउनलड खालामबानो जाबाय नै जोंहा दिनै एप्लाइ खालामदों नालाय आङो बेखौ डाउनलड खालामनोसै नै नोंथांमोना नायबानो जाबाय नै जोंहा एरियामोन नालाय जोंहा फार्स्ट सेमनि बेगनिमोन नालाय होनानै नायबानो जाबाय दायो आङो एक्न'लेजमेन्टआव थुनानै डाउनलड खालामनोसै नैयाव थुनानै दायो आं खालामनोसै बेबायदि थुनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे डाउनलडआव थुबानो जाबाय बेबायदि डाउनलडआव थुयोब्लाथाय बेबायदि जागोन नोंथांमोना नै QR क'ड ओंखारगोन नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेबायदि QR क'ड ओंखारफैगोन नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बेयाव ओंखारगोन बेखौ नोंथांमोना भेरिफिकेसननि थाखाय कलेजाव जमा हैबानो जाबाय नैहाय सिगनेचार होदो नोंथांमोना कलेजाव जमा हैबानो जाबाय आरो जोंहा एग्जामनि थाखायथ' सेन्टार फिस दाननांगौ नालाय सोरनाबा कलेजाव अफलाइन लायो सोरनाबा अनलाइन लायो नोंथांमोना बेखौ कलेजाव सोंनानै बेसेबां दानांगौ बेखौ सोंनानै दाननानै हैबानो जाबाय जोंहा कलेजावहाय सेन्टार फिस होनांगौ जायो नालाय नोंथांमोना कलेजाव सोंनानै बेसेबां पेमेन्ट दानांगौ सेन्टार फिसनि थाखाय बेखौ सोंबानो जाबाय कलेजाव एकाउन्ट नाम्बारखौ बिनानै दाननानै होबानो जाबाय आरो जोंहा सोरनाबा कलेजावहाय अफलाइनसो लायो फैसाखौ केस लायो नोंथांमोना अफलाइन लायोबा अफलाइन होबानो जाबाय आरो अनलाइन दानोबा नोंथांमोना कलेजावहाय एकाउन्ट नाम्बारखौ बिनानै गुगोल पे फन पे पेटिएमजों दाननानै होबानो जाबाय जोंहा नैबे पेमेन्ट दाननायाथ' जोंहा इउनिभारसिटियावसो थाङो नालाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच